Entertainment फेमिलिफ्रा आंनि अरिजिनेल नामखौ मिथिगोन ना मिथिया? सोरदे मा नाम दे आंना अरिजिनेल नामा बुंलाय सोरबा हायोबा? नालि ना मा होनगोनथाय? नालि नङालै आंना एकदम नालि सोदोब बरनानै जायनो लोगो मोनो बेनो आंखौ ओइ आदा नालि सेंग्रा जाबाय दाना। आङो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनो खायसे मानसिया मिथियो खायसे मानसिया मिथिया आंनि नामखौहाय। दा दिनै आङो फोरमायना होनोसै ना फोरमायनांगौ ना नाङा? आंनि अरिजिनेल नामा जाहैबाय लाथाव बैयानोखि नोंसोर जायो एम्फौ लाथा। नङा नङा एम्फौ लाथाखौ सोर सोर जायो? आयै अयथासार बुरजा दं एम्फौ लाथा जाग्राफ्रा ओंखायनो एम्फौ लाथा नालाय आङो ओंखायनो जायगा दाबसेयाव दलद थाया एम्फौ लाथाया ओरै जाबाय थाग्रा थाया ओरै ओंखायनो जायगा दाबसेयाव दलद थानो सुखुवा आङो। लाथाव नाम दोनो आंखौ आबौआ। जोंनि आबौखौथ' नुखाबाय इंलिस रायलायग्राखौ। जोंनि आबौनि एसे इंलिस रायलाय नामा? आच्छा बिदिब्ला खोनासंदो जोंनि आबौनि इंलिस रायलायनायखौ। What deal? Your father name what? Your mother name what name? जायाखै होनबा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? गोगोम बुरजा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दंखायो दां ओरै खनानिफ्राय ओरैबो दंना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? ओरै गेजेरावलाय ओरैलाय आयौ अयथासार बुरजा दंखायो आरो एन्टारटेनमेन्ट बाव जा दं गासिबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गासिबो सम्भब फरायनाय जय बांला गुरु सातेर सात 50 के 50 फैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु सनानि नांगाल रुपानि फाल आइसला मना नामिति फिरासि खुदना राशि महाकाली खासेव मारि खायगाव पेस मांसो हारियावनि सुगायजाव आइ सुन्दरी माव महाकाली। जायाखै होनबा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? ओमफ्रायहाय नोंसोरथ' मिथिखागौ जाहैबाय गोदो एलपिआव फरायबा आङो बिमानाव थाइसेयावलाय थाइनैयावलाय होनबा जोंना बिमाया मारै होनोमोनलाय खोनासंनो आजिखादा जागोन गासिबो जागोन होननायसो जानोसै बे नङा। ओमफ्रायहाय आं दाखालि मन्त्र गोदान सोलोंदोंमोनलै जादोंना जायाखै एसे खोन्थाहरदो खोनासंनानै। दहाय गुरु रेड फुट फ्रात जायाखै? आच्छा ओमफ्रायहाय गोदाय एलपिआव हाबबा बिमानाव मारै होननानै फैसा बियोमोनलाय गासिबोथ' गोसोआव दंजोबखायो। गोदो आङो बिमानावहाय एलपिआव थांनो होननानै आइ थाइसेयावलाय थाइनैयावलाय होननानै बिबा जोंना बिमाया मेगना बोरै जानानै बुङोमोनलाय फावसैनानै खिथाफिनदां ओरैबायदि बुङोमोन आरोना जोंनि बिमाया आइ थाइसेयावलाय थाइनैयावलाय होनबा ओरैबायदि डेन्जार होनखायोमोन ना जोंनि बिमाया खालामोन आरोना। जायाखै होनबा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर? निउ इयाराव आंनि गानजों सोर सोर मोसागोन आखाइ थिख्लायसो नायनांला उनजोंबो खिफियो सिगांजोंबो खिफियो सोरगिदिं खिफियो नों आंनि जादोना अ सना नों आंनि जादोना। दे मारै एसे दामनायजों एसे मिलायहोनो ना मा होनो? जागोन दैजों हमथ' दैजोंनि फिथाइया गोदैनो मिलायलायनाय। देखते हैं इस साल बेस्ट एक्टर इन नेगेटिव रोल के लिए नॉमिनीज नया गई गामी नुहुरनायनि आफाखौ आवथि भागेना हनानै ला आगै सिनानै ला बे नोंनि आफा खंनि खोमाना सिनानै ला। बिदिनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जागोन र' नैबेजों एसे रोजाबनि गिटार दामसिलाजोबनायजों माबायदि जायो सिलाक जाहोजोबना खननानै।爱过一过，买一过的是这个我，买那个一三瓶七年回来回家不看。आंखौ लोगो मोनना मारै होनामलाय चाइनानि रायलायनाया खोनासंनो आजिखादा गंगारा आंखौ लोगो मोननानै मारै बुंदोंमोनलाय आं खिथाना होनो मिथिबाय। आंहाथ' गंगार भाषा बुजिया आंथ' जेबो मिथिया बेफोरबायदि भाषाखौ आं माने बिमानै मोनाव आलासि होननानै थांदोंमोन आरो दाना लागायना होबाय आंखौ लामायाव लोगो मोननानै इंगे जिंगे जाङाय न'खरनिफोरनि बुद्रि फ' बिंलादिन सिनामा दाङा रुम केलाम काला आफा आगोमा बुलि गाजिंगि याफ' होनना होबाय दाना बेहा ओमफ्राय आंहा मा होनखो बेहाय हा होननांबाय आंहा दाना
माने आंहा भाषाखौनो बुजिया नालाय नोम्फा जाखैलाय होननानै भट आंबो